ओइ बिमा बिमा साफोर फुदुंदोंमोन नामा? साफोर फुदुंदोंबा लाबोखादो माबार। दुब्लियावबो थांनांगौ, हाग्रा दांहैनांगौ दङ। दुब्लियावसो थांग्रोनोसै बिफा। दाहाय जानो माइरंखौनो लायग्रोबानो जायोमोन बिफा, माइरंआनो गैया। माइरं गैया? जालायथारलायबायसोलै। र' दुब्लियाव थांना फैग्रोनां। दा माहाजोनाव हरना हरा नायनि आङो। बाबा बहा थांनो? आंबो थांफागौमोन। दुब्लियाव थांनि आं राजा, स्कुलाव थांनांगौ। आंजों थाङा दे। सानाबो सानजौबायलै, थांनांसिगोन, गाबोन मावफिननोसै। बाजै हर आं लांनि। थिखोनो हायालाय मानो थिखोनांगौ जाखो? आं लांगौमोन ना। नोंखौ लेखा नायनाय नुनायखाय थोनाखैमोन आरो आंहा।
बिमा दै लाबोलाय दै गांसे जाथारबाय आं जोबोद मेंबाय दै लाबोलाय न' दैया दा मिजिं नोमबाजैयालाय बहा थांदों ओंखाम संग्रा दं आदा खोनाबायना बिमा ओंखामफ्रा खुरखादो जानानै माहाजोनाव थांसै आं बिफा नों ओरै फैसाय मा जाखो बिफा नों ओंखामखौ जाथ'नांला खोमा नों मालिकनियावनो थांना फैग्रोदो माइरंआबोथ' थोनाय नङा आरो आं माइरं एसे थानायखौ संग्रोना दोनबाय मिजिंजों बाबुजों जाग्रोथोंसै बाजै थोरसि गंसे लाना फैफा आंना ओंखामा बांद्रायदों जागोन आइ बाबानो ओंखामा थोआ खोमा बेखायनो दादिया ओंखामखौ बोस्लायना दोनदोंदां आंबो दोननोसैलै हेलौ मामोन नै आं मिजिंखौसो लोगो हमनो फैदों औ जागोन दे मा हिर' गोबाव जाबायमोन नामा माथो जेबो बुङा नों आंखौ रागा जोंदों ओइ मा जाखो रागा जोङाखैलै बानाय मोन्दों एसे रायज्लायनो मा राव जाखो बेलाय दे बिदिबा नों आंजों रायलायनांला नों आंखौ गारखासिगोन ओंखायनो बिदि खालामबाय थादों दे बिदिबा आं थांसै रना मानो बिदि सानो जिराय ए बिदिसो बिनि आखला खोनासंना
गोसोआव दुखु मोनदों आङो, बेखायनो रायज्लायनो बादों। माथो जादों? दिनै जोंहा आदा बाजैया जोंनि उदैखौल' नायनानै रसा नांदों। आं मा राहाजों मदद होनो हाबावगोनथाय बेराफारसेथिंजाय फरायनायखौबो गारनो हाला। सना नों मोजांल' फरायग्रो, उनाव गासिबो जाजोबगोन। थ' थांसै। थ' जालालै बे जिउआव। माहाजोनाव माइरं लायनो थांनायाबो माइरंखौबो मोनबोआसै। न'खरावलाय मानसियानो दंना गैया जाखो, माथो सिरि टेनसनसो जाबाय आं। मा जाखो बिफा? गैयालै बिमा, माहाजोना हरानो, दाहारा बांद्रायबाय नै, मा खालामबावनोथाय। हो? मा जाखो? ओइ राजा, राजा, मा जाखो नों? राजा, मा जाखो नों? फिसा? ओइ नों सिखार, मानो बिदि राजा, जाखो? राजा, आयै मा फिसा, जाखो नों? मा मैया ओइ जाखो राजा, आंनि मा फिसाया? जाखो नै? इसोर, आं मा खालामबावनोलै? फिसा सासेयाबो मा जाल्लायाव गोलैखो, मा जाब्रबखो बुजिस'नो हाला आं। साननानै सानस' मोनला। बे फंबाय सासेखौबो मा राहाजों आं फोरोंनो हाबावनो। बेराफारसेथिं थाखा फैसाबो गैया। मा जाबावनो जोंनि गोबाय न'खरा। आदालै, आं फरायनायखौ दोनथ'नो सानबायमोन। माथो जेबो बुङा? आं फरायनायखौ दोनथ'नो सानबायमोनलै आदा। दाथ' कलेजावबो फैसा खांगासिनो दङ। दा खोन्था आंनो, सिरि था। नाङा आंनो रावबो फरायनाय। हाया आं रावखौबो फोरोंनो, हाला आं रावखौबो फिनो। आदा, मा जाखो आदा? आदा, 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 बाजै, नै आदाया माबा जाबाय। आदा, ओइ आदा, आदा, ओइ आदा, मा जाखो आदा? आदा, बाजै, नै आदाया माबा जाबाय। ओइ आदा, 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 मा जाखो नों आदा? आयै बिफा, नों मा जाखो? आदा, मा जाखो आदा? सिखारना आदा। नों आंखौ नागारना थांनो आदा, सानबाय मा नामा? जाखो? आदा, नों सिखारना। बोरै बिदि जानो मोनखो बिफा? आदा, आदा, मा जाखो? आंखौ नागारना थांसै आदा, नामा सिखारना। नोङो? आं सोरजों ओइ थाबावगोन आदा, बे नों देहाखौ जोंखौ गारनानै मानो लानानै? थांखो आदा? आइदै, बाजैखौ सोर नायनांगौ? आइदै, आदा, ओइ आदा, सिखार। आदा, आइदै, आदा, सिखारना। बाजै, मा जाखो? बाजै, आइदै, बाजै, मा जाखो? आइदै, ओइ बाजै, मा जाखो? बाजै, आइदै,
Ada. Ada. Sikarna. Ada. मा जाखो? बाजै. Ada. मा जाखो? Ada. Adaलै.